आङो दिनै एलके प्रडाक्शन इउटिउब चेनेलनि गेजेरजों दिनै आं सासे फरायसाजों रायज्लायनो नागिरदों जाय फरायसाया अलखम एमआइएल साबजेक्टआव 99% मोननानै टपार जानो हादों। बिथाङा एचएस फाइनेल एग्जामाव एमआइएल साबजेक्टआव 99 मार्क्स मोननो हादों। दा आं बिथांजों नोंथांमोननि सेराव मोगा मोगि लानानै दिन्थिनो नागिरदों। बिथांजों आङो मोजाङै रायज्लायगोन आरो फरायसुलिफोरा मिथिना लानो हागोन जे बिथाङा माबायदि 99% लानो हागोन। जों सरासनस्रा ओरैनो एमआइएलआव 99% मोना। बेनिखायनो 99% मोननाया जोंनि थाखाय एसे साननो गोनां आरो बिथांना माबा मोनसे टेकनिक थानो हानाय। बे टेकनिकफोरखौ जाहाथे नोंथांमोना सोलोंनानै बा खोनासंना लानो हायो जोंनि बिनानावनिफ्राय। दा आङो बिथांखौ गिबियावनो एलके प्रडाक्शन इउटिउब चेनेलसिम गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों। आङो बरायबाय बिजुलि बर' बिथांखौ। आंनि मुङा बिजुलि बर'। आं एनआरडिएस जुनियर कलेज गरेस्वराव फरायदोंमोन आरो आंनि आफानि मुङा बरुन बर' आरो आइनि मुङा निर्मालि बर'। आच्छा बिजुलि बर' न? बिजुलि बर' नोंनि कलेजनि मुंखौ मा होनदोंमोन खेबसे मोजां स्र' स्र' बुंफिननाय। एनआरडिएस जुनियर कलेज एनआरडिएस जुनियर कलेज गरेस्वर बाक्सानि। दा नोङो गिबियावनो बुंग्रो नोंसोरनि कलेजखौ सोर दैदेनो दैदेनगिरिनि मुंखौ एबा कलेजाव सोर सोर दैदेनगिरि हिसाबै खामानि मावदों? देरहासार नार्जारि। देरहासार नार्जारिया मा प्रिन्सिपाल नामा? डाइरेक्टर। डिरेक्टर बा प्रिन्सिपाला सोर? प्रिन्सिपाला जोंना रितामणि देबिमोन। रितामणि देबि। आच्छा बिजुलि दाना जोङो जिहेतु नोङो 99% मोनबाय एमआइएलआव। दा नोंनिफ्राय मिथिनो लुगैदों जोङो आं सोंनो नागिरदों जाहाथे नोंनिफ्राय गोबां अलखमनि फरायसाफोरा जाहाथे बुजि मोनो। 99% मोनदों होननाय खोनादों नोंखौ जों दा नोंनि खुगानिफ्राय मिथिनो लुगैदों आरो नोङो बेखौबो बुंखा जे नोङो बेयाव 99% मोननायाव नोङो माबायदि फरायदोंमोन, नोङो मा खायदा बाहायनानै 99% मोननो हाखो दिनै? आं बेबायदिनो जेरै रायथाइफोरखौ मोजाङै फरायफोजोबना लादोंमोन। बिदिनो बुजिना लादोंमोन रायथाइखौ मोजाङै। बिदिनो एन्सारफोर फैयोबा बानायनानै लिरोमोन आरो हानायखौ मस्थ'यै लिरोमोन। बेबायदिनो आं हरनि 6टानिफ्राय 10टा 11टा बिदियावलासै थायो। हरनि 6टानिफ्राय 10टा 11टा। आच्छा नोङो बे बर'नि एमआइएल साबजेक्टनि एन्सारफोरखौ नोङो थं थं ओरैनो मुखस्थ' खालामो ना नों बेखौ बुजि मोननानै लिरो? आं बुजि मोननानैनो लिरोमोन आरो 1 मार्कनिफोरखौ मस्थ'यै लिरो। 1 मार्कनिफोरखौ मुखस्थ' खालामो आरो न? आच्छा ओमफ्राय नोंनिफ्राय बेलेग बाखि साबजेक्टफोरा दा अभारअल नोंनिया पार्सेन्टेज बेसेबां मोनदों? 78.6। 78.6। ओमफ्राय एमआइएलआव 99 नङा होमबा? आच्छा दाना नोङो होमबा जिहेतु नोङो फार्स्ट डिभिजन मोनदों नङा होमबा? फार्स्ट डिभिजन माने स्टारानो जादों। दा नोङो बिनि उनाव नोङो मा फरायगोन होनना सानदों? बिदिनो मेजर लानानै फरायलांनो सानदों आरो। माबे साबजेक्टआव मेजर लागोन? फिल'सफियाव लागोन सानदों। फिल'सफियाव ना? होमबा ओमफ्राय कलेजआ माबे कलेजाव फरायगोन होनना सानदों दा? कलेजखौ माबायाव फरायगोन बेखौ आं क्लियार खालामनो हायाखै। क्लियार खालामनो हायाखै आरो न? आच्छा आं दा जिथु नोंसानि बाबाया मा मावो? बाबाया जास्ट सासे फार्मार। सासे फार्मार आरो न? आच्छा होमबा नोंना फरायनायाव जेबो असुबिदा जायाखैमोन नामा जे नों दिनै फार्स्ट डिभिजन मोनबाय 78.6% एमआइएलआव 99 मार्क्स मोननानै जिहेतु पास जाबाय नोंनि फरायनाय समायाव नों दिनै फार्स्ट डिभिजन एबभ जेनेबा 78% मोननो हादों। नोंथांनि न'खरखौथ' नुनायाव गोरिब न' बां गैया। नोंनि फरायनायफ्रा माबाफोर असुबिदा जादोंमोन नामा? असुबिदाथ' रांनिसो जायो। रांनि असुबिदा? रांनि असुबिदानि बादै गुबुनथ' जेबो असुबिदा गैया नङा होमबा? गुबुन जेबो असुबिदा गैया। आरो आंखौ कलेजाव देरहासार नार्जारि बिथाङा फ्रियावनो फरायहोनाय जादों। आरो खनसे? देरहासार नार्जारि बिथाङा फ्रियावनो आंखौ मुं थिसनना होदोंमोन। आच्छा माने एनआरडिएस कलेजाव माबायाव ओइचएस फार्स्ट इयाराव नोंखौ फ्रियैनो कलेजाव फ्रिनो माने फैसा लायालाबासिनो फरायनो होदोंमोन आरो न? फिसखौ लायामोन आरो। आच्छा फिसखौ मान्थलि फिसफोरखौ लायामोन? आच्छा एडमिसनखौ आच्छा दाना होमबा नों दिनै माने 99 मार्क्स एमआइएलआव मोनदों आरो 78% सामथिं मोननो हाबाय। दा बे नों जिथु साक्सेस मोननो हाबाय उथ्रिसारनो हाबाय नोङो सोरनि थाखाय बा नोंखौ बे साक्सेस जानायाव नोंखौ सोर मानसिफ्रा हेफाजाब खालामदों होनना सानो? सोरनि बिहोमायाव नों दिनै बेबायदि साक्सेस जानो हाखो होनना सानो? बुंनो थाङोबा न'खरनि मानसिफोर। न'खरनि आइ आफा आरो सोरबा? सार बिथांमोननि थुलुंगा होनायाव।
आरो गावनि लाइफनि थाखाय बिदिनो जुजिनानै फरायबोदोंमोन आरो ओरैनो सरासनस्रा नोङो सानसेयाव बेसेबांसो घन्टा फरायोमोन आन्दाजैब्लाबो बा फिक्सबो जानो हानाय नोंनिया 6 hours बिदिनो 8 hours 6 hour 8 hours मालाबा नङा होमबा आচ্ছা नों होमबा दा जोबथारनायाव नोंनि जुनियर फरायसाफोरखौ नोङो माबाफोर बुंनो लुबैनाय नोंहा दोङो नामा जे नोङो बोसोन होनो गोनां दोङो नामा फैबाय थानाय नोंनि जुनियर फरायसाफोरनि फारसे माबाफोर बोसोन होनो गोनां माबा मोनसे बुंनो गोनां दोङो नामा आं बुंनो सानोदि फैबाय थानाय आनजादफोरावबो गुबुन गुबुन फरायसाफोरा मोजां उथ्रिसारनो हायो बेबायदिनो आंनिख्रुइबो साबसिन जाहाथे रिजाल्ट खालामनो हायो बेखौ आङो आरज खालामो आरो आচ্ছা नोङो जिबनाव सासे जिबनाव नोङो मा जानो सानो जेनेबा नोंनि जिउनि थांखिया मा आंनि थांखियाथ' बिदिनो मास्टारफोर लेक्सारार प्रफेसार बा जायखिजाया टिचिं लाइननि आरो न टिचिं लाइननि जायखिजाया सासे मानसि जानो लुबैयो आरो न आচ্ছা बिजुलि नोङो पार्सेन्टआ मोन 78% सामथिं मोनदों नङा होमबा दा बेनि गेजेराव नों गांबेसे साबजेक्टआव लेटार मोननो हादों लेटारखौ आं गांनै साबजेक्टआव माबेयाव फिल'सफि आरो एमआइएल फिल'सफिया बेसेबां मोनदों 86 मोननो हादों एमआइएलआवथ' 99 मोनबाय नङा होमबा आচ্ছা आङो मोनसे बाथ्राखौ सोंनो बावगारदों नोंसानि आफानिखौ सोंबाय आङो मा मावो दा नोंसानि आइया मा मावो आं बाहाय मिथिनो लुगैदोंबावदों जोंहानि आइया गामियाव एलपिनि हेल्पार मावो गामियाव थानाय एलपि स्कुलाव अंगनाबादि हेल्पार आচ্ছা दा जोबथायाव मोनसे सोंथि सोंबावनो नागिरदों आङो जिहेतु नोंनि न'आ नैबे महरिपारा नङा होमबा महरिपारा आरो एनआरडिएस कलेजआ दङ गरायसराव बहुद गोजान जायो नोङो बबेबा भाराफोर थाना फरायहैदोंमोन ना हस्टेलफोर थाहैदोंमोन ना न'आवनो थानानै फरायदोंमोन नोङो भारा थानानै फरायदोंमोन भारा थानाया गरायसराव थाहैदों नङा होमबा आচ্ছা भारा थाना फरायदोंमोन न आচ্ছা लोगोफोर नोंथांमोना हयथ' बुजिबाय बे जाबाय महरिपारानि बिजुलि बर' बिथाङा एमआइएलआव 99% मोननानै अल असम टपार जानो हादों आसामनि बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननानै पास जानो हादों गरेस्वर बाक्सा डिस्ट्रिक्टनि गरेस्वरनि एनआरडिएस जुनियर कलेजनिफ्राय बिथाङा 99% लानानै अल असम टपार जानो हादों एमएल साबजेक्टआव स' नोंथांमोना बुजिबाय बिथाङा माबायदि फरायोमोन माबायदि फरायनानै बिथाङा दिनै बेबायदि साक्सेस मोननो हाखो थ' बुजि मोनदों जानांगौ नोंथांमोना बेखिनिखौनो दिनै जोङो रायज्लायबाय आरो बेखिनियाव जों फोजोबस्रांबाय थ' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो साबायखर थाबाय बिजुलि बर' बिनानावनिसिमबो अके